Berapa? 2,200 na 300 ladan. Bara slet nua no? Isi mawa slet babu isi mawa dong ada. Kakak Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि धोनस्रि फुंखा इउटिउब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैदों हिमानसि बिथिं नाय दिनैनि ब्लगा जाबाय जोङो माबा आथिमंगल जानो थांगासिनो आरो माबायावहाय फुकटपारा बावलासुबा होननाय गामियाव आथिमंगल जानो थांगासिनो जोंहा आइनि आफानि मामोनलाय आफानि बिनानावनि न'खरनि जायनो आरो दाखालि बावैहाय खबर होफैदोंमोन ओमफ्राय जोंखौ थिनहरबाय आइमोना थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय बिसोरो एसे बेस्थ' खामानिनि थाखाय सोलाबासै आरो ओमफ्राय जोंखौनो थिनहरबाय ओमफ्राय नै दायो जोङो आथिमंगल जानो थांगासिनो सिगाङावहाय जाहा मुर्ति दङ नै मुर्ति ओमफ्राय नै हिमानसि बिमा आं जों साब्रैजों थांगासिनो आरो ओमफ्राय बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै बे गामियावथ' आं दिनैसो फार्स्ट टाइम थांगोन सिगाङावथ' थांफेराखै ओमफ्राय मा देखायनो हायो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै आरो जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय नै हिमानसि न होन दे नि न होनलाय Oke ende. Di मा जाखो बुंला नायलांबाय थादा होनना बुं हिमानसि आंखौ सिगाङावनो जनो होआ नै उनावसो जनो थोनो मालाय सिगाङाव जना फैदोंमोन आङो ओमफ्राय न होनबाय थाबाय हिमानसिया जनाङा होननानै ओमफ्राय नै माबायाव उनावहाय जना फैबाय आथिं गाबलायो हिमानसि नों हाबायाव माबायाव आथिमंगलाव मा जागोन ना ओमफ्राय आलु आं ना जागोन होन ना होन दालिबो जागोन होन दालि ओमफ्राय आलु होन ओमफ्राय आरो मा जागोन दै लोंगोन होन लाखाबाय दैखौ आं दैखौ न'निफ्रायनो लाबोखादों होन मालायनि सा हिमानसि होनलाय दे आं हिमानसि सिख्ला गिदिर जाबाय बिदि नायनानै बुंब्रा हाय होनदों ओमफ्राय दे मोसादो ओमफ्राय आथिमंगल जानाय जायगायाव जोङो मोनफैबाय ओमफ्राय हाबहैना नायनोसै आरोना सिङावहाय
ओमफ्राय ओंखाम जाखांनानै नै दायो गय जाहैनोसै हिन्जाव गोदाननि आखाइनिफ्राय ओमफ्राय गय जानानै बेनिफ्राय ओंखारलांसै आरोना मोनाहांबायबो टाइमा 5टासोआनो जाबाय जुता गबायनो सोना Bilun. Bilun. Cut, cut. Udah. Au. Deh, Rani. Oh ho ho. Ro. Masih mak kubur. Beयावनो फासिना थाबाय आदाखौबो लोगो मोनदो आदा माने उकिल हाने Emang naik yang bini sini lebih Anjima na? Anjima boro. Rani. Hey. Rani, nih. Au. Amai undu yer be. Amai undu yer. Amai undu ini bisa jeda. Bubble Master. Cái thứ mẹ bán cho mình đi. Mẹ bán luôn. Ơi, sao bữa nay mới thấy gì nữa hả? Oh. Ấy ba gì vẫn ra đi xe. Ấy ba gì khinh đề. जोङो आथिमंगलखौ जाखांबाय लोगोफोर ओमफ्राय दायो जोङो गयरि जाखांबाय जानानै बिदाय लाखांबाय न'खरनि मानसिफोरखौ ओमफ्राय आंनि साबस्क्राइबारफोरबो लोगो मोनदों सोरबा माथो होबाय सोरबा माने माथो होलायनाय जायासै आरो बिदिनो लोगो मोनदों आरो बहुत साबस्क्राइबारफोर ओमफ्राय लोगो मोननानै गोजोननाय मोनदों आरो बहाबाफोर लोगो मोनबावबा बेबायदिनो माथो होगोन रायलायगोन आं बेखौ आसा थाबाय आरो ना आंनि साबस्क्राइबारफोरखौ ओमफ्राय दायो जोङो न'आवहाय थांबाय थानोसै आङो भिडिअखौबो बेयावनो फोजोबलांखानोसै जायफोरा जोंनि बे ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान ब्लग भिडिअ लाबोनो नाजानोसै दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै दिनै बे गामियाव आं फार्स्ट टाइम फैदों नालाय ओमफ्राय फैनानै मोजांखौनो मोनदों आरो ना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामनानै होदो लोगोफोर बाय बाय